खुलुमबाय बे समाव बडलेण्ड टाइम्स नायगिरि नोंथांमोनखौ फिन खेबसे जोङो बरायफिनदों गुबुन गुबुन ओनसोलाव गुबुन गुबुन बियाबाव थांनानै सावरायनाय बायदि दिनैबो फिन खेबसे राजखान्थि बेलाखौ लानानै आरो बर' हारि लोगोसे बिटिसिआ आथिखालाव मा थासारियाव दङ जोङो बेखौ मोनथिनो थाखाय बिटिसिनि बारग' इएम खैराबारि बियाबनि लोमस्राव दैमारि आथिखाल बिपिएफ हान्जानि खैराबारि बियाबनि बिजाथि लोमस्राव दैमारि जों बे समाव जों सावरायनो नागिरदों आरो बिथांखौ जोङो फिन खेबसे जोङो रायलायनायनि गेजेरजों बडलेण्ड टाइम्सआव मा सावरायगोन जोङो नोंथांमोनखौ जोङो नायनो थाखाय खावलायदों आरो जोङो बे समाव बडलेण्ड टाइम्सआव मानगोनां नोंथांखौ जोङो सिगांग्रो बरायग्रोबाय। खुलुमबाय। साबायखर थाबाय नोंथांखौ जोङो बडलेण्ड टाइम्सआव सम होनायनि थाखाय। दा बे समाव आङो गिबियावनो मोनथिनो नागिरदों जिहेतु आथिखालाव बिटिसिआव बा बडलेण्डआव 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव बिटिसि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ आरो नोंथाङा बिपिएफ हान्जानिफ्राय फार्स्ट पेजनि जिथु बिजाथि फोसावबाय दा नोंथांनि मुङा खैराबारि बियाबाव दङ जिहेतु लोमस्राव दैमारि आरो बेखायनो नैबे समाव नोंथाङा खैराबारि बियाबाव देरहानो थाखाय आथिखालाव मा खामानि मावगासिनो दङ आरो नोंथांनि जिथु समस्थिया थांनाय बाराव बिजेपि हान्जानि सासे एमसिएलए महरै देरहासार जादोंमोन। नैबे समाव नोंथाङा बे समस्थियाव देरहाफिननाया बेसेबां सम्भब आरो नोंथाङा देरहानो थाखाय मा खामानि मावदों बेखौ मिथिनो लुबैबाय। आंखौ 31 नं खैराबारि समस्ति बेयाव बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि हिसाबै बेयाव सायख'हरबाय। ओंखायनो आंनो आंनि हाइकमान्ड मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ आङो साबायखर बावहरदों आरो लोगोसे जोंनि दोलोनि माखासे बिबानगिरि मेम्बार सोद्रोमा जोंनि ओनसोलनि गासै बिपिएफ मोजां मोनगिरि रायजो राजा आफामोना हेफाजाब होनायनि थाखाय आङो धन्यबाद हरदों। जोङो 2005 सननिफ्राय जिहेतु बेयाव प्रथमनिफ्रायनो जोङो बेयाव गेलेदों ओमफ्राय बै समाव जिहेतु जोंहा मोनसे बिटिसि गोदान दानाय बेयाव माने जोङो खामानि मावदोंमोन। बिनिखाय खेबथामनि थाखाय आंखौ माने 3 कनजिकिउटिभ टार्म्स बिनि थाखाय आंखौ माने दैथायहरदों रायजो राजा आफामोना आरो एबारबो आंखौ नों गथायहरगोन आङो आसा खालामदों। मानो थांनाय 15 बोसोराव जोंनि ओनसोलाव जिफोर खामानि जादों बेखौ रायजोफ्रा दाबो मख'यो। ओमफ्राय बै समाव जिहेतु जिर'थारमोन जेबो गैयामोन खैराबारि ओनसोलाव ना लामायानो दं ना स्कुल कलेजानो मोजां ना कृषकफोरा जोंनि आबादारि बिथांमोना माने फोथाराव दैखोनो मोनदों बिदि जेबो गैखाथारामोन। जोङो सरकारनिफ्राय एकदम जेबो बिख'नानै मोनामोन बै समाव आसाम सरकारनिफ्राय। दा ओंखायनोथ' आन्दलन जादों। दा बिनिफ्राय जोङो सुक्ति माने खालामफैबाय। दा बे सुक्तिनि गेजेरजों जिखिना जों गोहो मोननो हाबाय बे गोहो मोननायखौ जोङो एक्सुवेल मोजां खामानियाव बाहायनानै बे खेबथामनि थाखाय जिहेतु आङो सायख'जादों बेयाव 15 बोसोर आं खामानि मावदों रायजो राजाफ्रा दाबो गोसोखाङो। ओमफ्राय एबारबो माने देरहासार जागोन एकदम बियो रोखाखा। मानोना थांनाय बाराव जितु जे आङो देरहायाखैमोन बे थांनाय बारनि एसे आलादा माने बिजेपियानो जा इउपिपिएलआनो जा बे माने गाज्रि रोखोमनि मोनसे फोसावनायनि थाखायसो आं देरहासार जानो हायाखैमोन। दा गतिके एबारथ' बे इसुफोरा गैला। थांनाय बाराव नोङो बिटिआर रेकर्ड गोदान मानसिफ्रा बुजिजोबनो हायाखिसै आरो जोंना प्रमद बर' बिथाङा जिहेतु एकदम बिटिसिखौनो माने बिटिआरखौ सेपारेटनि समान होननानै जिहेतु नंखाय फोसावबाय। दा बेयाव मानसिफोरा गोनो गोथो जाबाय नंगौना नङा। खारन रायजो राजा आइ आफामोनाथ' गासिबो संबिधानखौ फरायाखै बबे आर्टिकेलाव मा लिरनाय दं बेखौथ' फरायाखै। दा 6 सिडिउल बे 6 सिडिउलानो दंखायो। दा जेबोथ' सोलाय सोल' जायाखै। दा ओंखायनो बै समाव बिथांमोना नंखाय बाथ्रा बुंनानैसो माने बे एलेकायाव गुरलाय गुजाय खालामदोंमोन। गावसोराबो देरहायाखै बिजेपिया देरहालांदों आरो बिजेपिया देरहालांनायनि एकमात्र कारना जाबाय मा खोलाहा जिफोरनिखि 12थासो गामि जोंनि खैराबारि समस्तियाव 12थासो गामि माने गोग्लैदों जेरावनाखि बहाबा 50% बर' दं 50% हारसा मानसि दं गुबुन हारिनि मानसिफोर दङ। दा बिथांमोना गामि दानख'नायनि सार्थआव गामि दानख'थारनांगोन होननानै बिजेपिनो बै समाव बिथांमोना भट होदोंमोन। ओंखायनो बिजेपिया एसे जोंनिख्रुइ एसे बारा मोननानै बिथांमोना देरहासार जालांदोंमोन। ओंखायनो आं सानदों एबारथ' बेफोर इसुआ गैला। खोलाहानि गामिनि मानसिफ्राबो सोब बुजिजोब्बाय जिहेतु 6 सिडिउल आयेन जाबाय बियो बे दानख'नो हाया बेखौ मिथिजोब्बाय। ओंखायनो बिथांमोना लोब लोब फैनानै जोंनि बिपिएफ दोलोआव हाबफैदों। ओमफ्राय एबार देरहासार जानाया खाथां जाखाबाय। लोमस्राव दैमारि हिसाबै थांनाय बाराव जितु नोंथाङा बुंबाय बिजेपि आरो इउपिपिएलनि जितु माखासे खोथा बुंनायनि जाहोनाव जेनदोंमोन
नाथाय नैबे समाव नोंथाङा बेफोर इस्युआ जोबनायाव देरहाफिननायनि जिथु बाथ्रा बुंदों, नाथायबा जोङो नुदों जिथु बिजेपि हान्जाया बा इउपिपिएल हान्जाफ्रानो नैबे समाव जिथु मोनसे रुलिं गभर्नमेन्टआव दङ आरो बेखौ नोजोर होयोब्ला जोङो प्राय माने रुलिं गभर्नमेन्टनि जिथु बिजाथिफोरा देरहाफिननायनि सम्भावना थायो। दा माबायदि बुंनो हायो जे जिहेतु बेहाय आसामनि चिफ मिनिस्टारा खेबसे खैराबारि बियाबाव हाबखांबाय आरो फैबाय थानाय समाव निस्सय खेबसेबाबो फैगोन। दा जोङो नुदों जे थांनाय बारावबो थांनाय 2020नि जिथु बिटिसि बिसायख'थियाव बिजेपि हान्जा हिसाबै स्टार्टिंआव गिबियाव जोबोद गाज्रि अबस्थामोन, मोजां नङामोन। नाथाय चिफ मिनिस्टार बिथाङा फैनायनि उनावनो बिनि जिथु ढौ बिजेपिनि फारसे ढौ बियो सोलायलांदों आरो बे हिसाबै नैबेयावबो जुदि पुनर चिफ मिनिस्टार आरो मिनिस्टारफोरा हाबफैयोब्ला नैबे सिनारिया सोलायफिनगोन नामा? जिहेतु बिजेपि फारसे आकर्षण जानानै रायजो राजा बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा सोलायफिननानै बिथांमोननिनो भट होफिनगोन नामा? बेथ' जानो हाया। खारन माने दिनैनिफ्राय 5 बोसोरनि सिगाङाव थामहिनबा 2020 सनाव जे बिटिसिनि ब्रैथि खेबनि थाखाय जि बिसायख'थिमोन, दा बेयाव बिथांमोना फैनानै जिफोर बाथ्रा बुंलांबाय बे बाथ्राफोराथ' फंसेबो माने जायाखै। दा माने फोथाराव खामानि जेबो जायाखै। मानो जायाखै? दिनै बै समाव गामि दानख'गोन होनना बुंदोंमोन, बेबो जायाखिसै। बाङालि मानसिफोरनो बिथांमोना हा राननायनि खोथा बुंदोंमोन, माने मा होनगोन बेखौ पाट्टा माने होनायनि खोथा बुंदोंमोन, बेबो जायाखिसै। सरनिया कसारिफोरनो एकदम 1 मासनि गेजेरावनो कास्ट सार्टिफिकेट होगोन होनना बुंदोंमोन, बेबो जायाखिसै। गतिके गतै बुस्थुफ्रा जायफोरनिखि बिथांमोना थांनाय बाराव फोसावदोंमोन, दा माने हिन्दु बाङालिफोरा जेरावनाखि डि भटारनि थाखाय एकदम बिराद माने अलखदाव गोग्लैनानै दं, बे डि भटारखौ जों पावाराव फैनाय लोगो लोगोनो 1 मासनि गेजेरावनो बिथांमोना दैखांनायनि बाथ्रामोन। बेफोरथ' जाफुङाखैना। दा दिनैनिफ्राय 5 बोसोरनि सिगाङाव जिफोर बाथ्रा बुंदोंमोन, बे बाथ्राफोरखौथ' दाबो रायजोआ माने गोसोआव लागासिनो दं। दिनै हा मोनैनि थाखाय बिथांमोना खुद्रिदों। दिनै करनिया कसारिफोरा दिनै एसटि सार्टिफिकेट मोनैनि थाखाय खुद्रिदों। दिनै बाङालि मानसिफोरा डि भटार माने दाबो बोखार जायाखै, बेनि थाखाय खुद्रिनानै दं। दा ओंखायनो एबार बिथांमोनासो बांसिन नाखस खालामबाय बिजेपि हान्जाखौ, जों दा मिथिगौ फोथाराव थानानै। दा ओंखायनो बिथांमोना आरो फिन बेयाव देरहासार जानाय नंला। मानो नंखाय खोथाखौ बेसेबां फोसावनो? दाथ' नै माने दिनै बारादिन गोबाव जायाखै, 1 सप्ताहनिल' दिनै जाबाय। बे आसामनि चिफ मिनिस्टार फैनानै बेयाव बे थांनाय बाथ्राफोरखौथ' बेयाव रिपिट खालामाखै बिथाङा, जेबोथ' बुङाखै। दा ओंखायनो दा बिटिसि एलेकायाव एक्सुवेलि बिथांमोन बादि बिजेपि बादि पार्टिफ्रा अनलि बिटिसि एलेकायाव मा अरुनदयनिल' आसनि, न' फिसा राननायनिल' आसनि, खालि दंफां गायनायनि 10,000 बेखौनोल' लानानै राजनिति गेलेगासिनो दङ। दा आं खावलायदों माने जोंनि रायजो राजा आफामोनखौ, बेखिनि आसनिजों बड'लेण्डआ डेभेलप जागोन जानो? अरुनदय आसनि रानोब्लानो, न' फिसा रानोब्लानो बे देरहासार जागोन जानो? बेजोंथ' जानाय नङा। जोंनो स्कुल कलेज मोजां नांगौ, अनुस्थान प्रतिष्ठान जोंनो मोजां नांगौ, कृषकफोरा जाहाथे फोथाराव मोजां रोखोमनि दै मोनो। देग्लायथ' नै खरां बोथोरनि थाखाय दै मोननो हायाखै, बेसेबां हाहाकार जादों। बेनि थाखाय बान्दो बानायनायनि थाखाय बिथांमोना सिन्था खालामनांगौमोन। जोंनि कलेजफ्रा थियायैनो दङ। जोंनि माने सापस टांला कलेज, उदालगुरि कलेज, भेरगाव कलेज, डिमाकुसि कलेज, बेफोर कलेजफोरखौ मोजां रोखोमनि बानायना होनायनि खोथा दंमोन, बेफोरखौथ' बानायना होआखैना। जास्ट बिथांमोना अरुनदय राननायनि बाथ्राखौल' बुङो। दा बेजों जों माने जागोन जानो? न' फिसा राननायनि खोथाया जाहैबाय 2050 सनसिम थागोन होननानै भारत सरकारा माब्लाबानो डिक्लेयार होदों। बोसोरसेयाव जों रानजोबखानो हानाय नङा, मानो बेसेबां फैसा गैया। दा ओंखायनो भारत सरकारा होनदों 2050 सनावसो बे न' फिसा राननाया जोबहैगोन। दा ओंखायनो रायजो राजा आइ आफामोना बेयाव गोनो गोथो जानायनि खुनु खोथायानो गैया। खारन न'खौ दिनै सोरबाया फैदों बे होनो मोनगोन, नेक्स्टफोराव सोरबा फैगोन बे होनो मोनगोन, बेथ' कन्टिनिउवास बे प्रसेस मोनसे। दा ओंखायनो बे न' फिसाफ्रा मोनलांबाय थागोन। दा खिन्थु नाथाय दा जोंनि मानसिफोरखौ, जोंनि हालामनि मानसिफोरखौ बोरै जों सिकित' खालामजोबनो? बोरै जों दा नै लेखा गोरों माने साथ्र साथ्रिफोरखौ बोरै सार्भिस माने होनो, साख्रि बाख्रि जों होनो? बिनि थाखाय जेबो आसनि गैया। आसनिया नै जों साननानै नाय, गंनैजों गंसे, गंनैजों गंसे। दा आं मिथिनायावथ' बिटिसि एलेकायाव 3000निबो बांसिन एमइ आरो एलपि स्कुला एमालग्रेसन जाबाय। दा एमालग्रेसन जायोब्ला बेयाव खमसे खम 6-7 हाजार पस्ट, बे पस्टआ जोंनिफ्राय गैया जासिगोन। गैया जानाय माने मा? बेयाव 7,000 पस्टआ गैया जानाय माने मा? बे 7,000 बिटिसि एलेकानि लेखा गोरों एकदम सेंग्रा सिख्लाफ्रा एकदम बेकार जानोसै, साख्रि मोननाय नंला। बेखिनि पस्टआ थायोब्ला 7,000 मानसिया साख्रि बाख्रि मोननो हागौमोन ना। दिनैथ' बेखौ बे गैया जानाय लोगो लोगो मा बेकार मानसिफोरा साख्रि बाख्रि मोननो हानाय नङा। दा ओंखायनो खोनादों दा, जों दा नै प्रमद बर' बिथाङा
आसाम गभर्नमेन्टआ बे एमालगेसन खालामनाय पलिसि दंब्लाबो बेखौ मानिनानै लानाङामोन। मानो बे ट्रेन्सफार साबजेक्ट जोंनिसो बाथ्रा, सासे दंना सानै दङ बेयाव बे जोंनिसो बाथ्रा, बे स्कुलखौ लाखिगोन ना लाखिया बे जोंनिसो बाथ्रामोन। दा ओंखायनो बिदि एमालगेसननि पद्धतिजों आसामखौनो बुं बिटिसिखौनो बुं बिथांमोना मा मिथिदों दा बुजि मोनला। जोंनि एलेकानिफ्राय खमसे खम 7-8 हाजार पस्टआ माने गैया जालांनायनि माने गैया जालांगोन बे लामायाव थांगासिनो दं। दा ओमफ्राय जोङो 8 हाजार मानसिया साख्रि बाख्रिनिफ्राय बन्सित जागोन। जों गोरों मानसिफोरा बेखौ साननो हायोना, बेखौ मिथिनाय मानसिफ्रा, दा लेखा गोरों मानसिफ्रा बेखौ माने साननो हादों। दा ओंखायनो दिनै लेखा गोरों सात्र साथ्रिफ्रा बिपिएफआव मानो लोब लोब फैदों, कारनफोरा बेफोरनो। कारनफोरा जेनुइन जों माबाफोरखौ जों सिन्था सरसा जों खालामनो हानांगोन, जेनुइनफोरखौ। जेरावनोखि जोङो दा 7 हाजार मानसिफ्रा बे साख्रि मोननायनिफ्राय जोङो बन्सित जादों। दाखालि बै जोंनिनो एमसिएलए सासे बै जिथु माने जुलाइ मासाव जाबाय एसेम्ब्लियाव, बे एसेम्ब्लियावथ' प्रेस मुसाहारि बिथाङा सोंना होदों। बिथाङा सोंदोंमोन सिएसबिनि गेजेरजों माने साबैसे साख्रि होखो होननानै सोंदोंमोन। बे सोंनायाव सिएसबिनि गेजेरजों सासेबो साख्रि होनो हानाय जायाखिसै होननानै फिननाया फैबाय। होमबा बे 5 बोसोराव मा खामानि मावनानै थाखो? बिथांमोनाथ' दा मोननै हान्जाबो दङ। सिगाङाव मोनथाममोन जिएसपिजों, दाथ' मोननै बिजेपि आरो ओमफ्राय लोगोसे इउपिपिएल। दा बिथांमोना बेफोर बाथ्राफोरखौ सिन्था खालामाखै। ओंखायनो दिनै सिन्था खालामैनि थाखाय, साख्रि बाख्रि होनो हायैनि थाखाय दिनै एकदम लेखा गोरों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बे बिपिएफ दोलोआव लोब लोब फैगासिनो दं। दा ओंखायनो जों देरहागोन, जोङो जेबो खोथा गैया। निस्सय जिहेतु नोंथाङा जिखिना बाथ्रा बुंदों जोंबो नायदों आरो नुगासिनो दङ। जिहेतु अब्लाबो मोनसे खोथाखौ जिहेतु इउपिपिएल गभर्नमेन्टआ बुंगासिनो दङ, हा हुनि जिथु बाथ्रा, दायो बिथांमोना 3.5 लाखनिफ्राय बांसिन लेन्ड पाट्टा आरो लोगोसे सेटेलमेन्ट बेबायदि खालामबाय होननानै बुंदों। नाथायबा थांनाय 15 बोसोर बा 17 बोसोराव बिपिएफनि जिथु सासन खालामनाय, बेयाव 1300 सामथिं बेबायदिल' बिथांमोना हानि सेटेलमेन्ट खालामना गालांनो हादोंमोन। दा बेबायदि बाथ्रा बुंदों। आरो लोगोसेयै जिहेतु नैबे समाव बुंनांगोन, जिहेतु दायो नोंथाङा जिखिना बुंबाय जे चिफ मिनिस्टारनिफ्राय लानानै गुबुन गुबुन जिथु राजखान्थि बा इउपिपिएल बिथांमोना जे आसुनिनि बाथ्रा बुंनानै दायो केम्पेइन खालामदों, नङा होमबा? दा बेखौ लानानै जिथु बिथांमोना केम्पेइन खालामदों, नाथाय इउपिपिएल बा बिपिएफ हान्जानिफ्राय नैबे समाव मा इस्युखौ लानानै लाइमोनफोरनियानो जा आइजोफोरनियानो जा बबे बबे इस्युखौ लानानै नोंथांमोना इलेक्सन गेलेनो नागिरदों? आरो बे समाव बिपिएफ हान्जा हिसाबै माबायदि प्लेनिं लादों एज ए बिटिआर हिसाबै? दा जोङो रायजो राजाफोरनि सिगाङाव जोङो फोसावैनो थाखादों, ससियेल मिडियानि गेजेरजोंबो जों फोसावैनो थादों। फैगौ बिसायख'थियाव जोङो रायजो राजाफोरनो, आइ आफामोननो मोनबाय गेरान्टि होदों जोङो। बे गेरान्टिफोरा जाबाय, 1 नाम्बारानो जाबाय हानि पाट्टा राननाय। हानि पाट्टा राननाय। ओंखायनो जिहेतु बिटिसि एकर्डआवबो दंखायो, 2003 सननि 10 फेब्रुवारिनि सिगाङाव जिफोर दङ, बिथांमोना जोंनि बिटिसि माने हालामनि सिटिजेन। बिथांमोना गतिके माने अधिकार दं, मोननायनि अधिकार दं। ओंखायनो हानि पाट्टा रानगोन, जोङो बेखौ 1 नाम्बारावनो जोङो जोंनि गारान्टियाव जों होदों। 2 नाम्बाराव जाबाय मा, जोङो माखासे लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरा साख्रि मोनगोन। बिथांमोना लिरनायनि गेजेरजों, गावसोरनि ब्रेननि गेजेरजों साख्रि बाख्रि मोननो हागोन। नाथाय जायफोर मोननो हालिया, बिथांमोननि थाखाय जोङो नैथिनि थाखाय सेकेन्ड गेरान्टिया जाबाय मा, 100 कौटि जोंनि थाखाय खरसा खालामगोन बिथांमोननि मोजांनि थाखाय। जाहाथे बिथांमोना जिबनाव माबा मोनसे मावनानै थांनानै थानो हायो। रायजो जागोन जिहेतु बिथांमोनाबो हाबा हुखा जागोन, ओंखायनो बिथांमोना जाहाथे मोजां थांनानै थानो हायो, बेफार बानिज्य खालामनो हायो, अन्यान्य गुबुन गुबुन माने लामा लानो हायो। बेनि थाखाय जोङो 100 कौटि बे सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनि थाखाय जोङो हमदों। लेखा गोरों मानसिफोरा साख्रि बाख्रि मोनगोन, बे खुनु खोथायानो गैया। बिनि उनाव थामथि हिसाबै जोङो रायजो राजा आइ आफामोननो फोसावदों,